आखाइ सोमावब्ला गावनि लामाखौ गावनो दिहुननानै लानो हायो आरो बेबायदि थासारिखौनो दिनै जोङो मिथिनो लुबैनो फैदों मानोना बिथाङानो जाहैबाय नैबे डिमाकुसिनि 2 नं सनाजुलिनि सासे आइजो आरो बे आइजोआ दिनै गावनि आथिङाव गावनो गसंथादों माखासे लकेल दाउफोरखौ फिसिनानै माबायदि रां खामायनो हादों बेनि फारसेबो नैबे समाव जोङो मिथिनो नाजानि बिथाङानो जाहैबाय सैथोस्रि दैमारि आरो सैथोस्रि दैमारिया जाहैबाय 2 नं सनाजुलिनि सासे आइजो लोगोसे बिमा बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै बेबायदि नारा नाथाय बेबायदि हाबाफारिखौ दिनै बानजायदों बे समाव जोङो बिथांनिफ्राय माखासे खोथाफोरखौ मिथिना लानो खुलुमबाय आंनि मुङा सैथोस्रि दैमारि ओमफ्राय आंनि हासबेन्डनि नामा माइकेल दैमारि ओमफ्राय जोंनि गामिया सनाजुलि 2 नं सनाजुलि डिमाकुसि 2 नं सनाजुलि आरो ओमफ्राय आंहा मोनसे इउटुब चेनेल दङ बाबा एलडि प्रडाक्सन इउटुब चेनेल बे इउटुब चेनेलाव मा हगारो बे इउटुब चेनेलाव आङो आंनि दाउ फिनायनि बागै हगारो आंहा दाउ फिसा मोनसे फार्म दङ बिनि बागै आं होयो मा आदार होनांगौ मारै फेदेरलांनांगौ बिनि बागै आं बे आंनि चेनेलाव होयो आरो ओमफ्राय जोंहा बे दाउ लानायनि माबाया माने थांखिया बिदै प्रडाक्ट खालामनाय आरो दाउ बिदै फाननायनि बै माने इउटुबाव थांनानै बेखौ नायब्लानो मिथिगोन नङा होमबा औ जों बेखौ दिन्थ'नानै नैबे समाव खावलायनो बे दाउ फिसिनायखौ माब्लानिफ्राय जागायजेननाय बे दाउ फिनायखौ जोङो 2022 निफ्राय जागायजेनदों दासिमहालागै 2 बोसोर रानिं जाबाय आरो बोरै साननाय फैखो दे दाउ फिसिनोसै होननानै साननाया बेबायदिनो माने जोंहा जब गैया नालाय जेबो माने सरकारि बेबायदि जब मावनाय नङा बेनिखायनो जों सोलिलांनो थाखाय दाउखौनो जों फिनानै जानोसै होननानै बेबायदि सानखांनानै दाउखौ लाबाय आरो बे जादा मा दाउ फिसिनाय बे लकेल बेनिफ्राय मासे मानै सनालि मिक्स दङ आरो गासैबो बेसेबां दङ बेयावहाय जोंहा 250 दङ बेनिफ्राय फिसा दङ मास मोनथाम जाहांहां आरो मास मोनथामफोरा जायाखै बेयाव 110टा दङ सरासनस्रायै दाउनि माखासे बेरामफोर जायो बे बेरामफोरनि मुंखौ एसे बुंनानै दाउनि बेमारफोराथ' दाउखौ नायनानैसो सिनायो आरो बेरामखौहाय मा जादों बेबायदिनो CRD जायो फलपक्स जायो ओमफ्राय थै खिनाय बेमारा बे जायो दाउनाव बे इन्जेक्सनफोरखौ होयो बेनि इन्जेक्सनफोरखौ जों गावनो होयो बहा सोलोंदों बे सोलोंनाया जोङो माने आइडिया मोनबाय बेबायदिनो मा होनांगौ मा मानांगौ भेटेनारियावहाय मुलि लायो बिनि उनावहाय माखौ होबा मा मोजां जागोन बेखौ जोङो गावनो आन्दाज लानानै होयो आरो बेनिफ्राय माखासे बेमारफोरबो दङ जेरावहाय भेटेनारिनिजों मोजां जाजोबाबा जों बेबायदि खांनाय मुलि बेफोरजोंहाय फाहामो आरो खिनायफोराथ' जों खांनायजोंनो फाहामो जायखिजाया बै जे माने दाउनियाव मोनसे माने थायो बे दाउखुमै होननानै बुङो बेयावथ' माने जायाखै खोमा बेयावहाय दाउखुमै जायाखै माने बिसोरो बायहेरायाव ओंखारलांनो मोनाना बे सिङावनो एरजानानै जायो दाउखुमैया मानिफ्राय जायो होनोबा बायहेरायाव जायफ्रा गिदिङो गिदिं गिदिं एरजानानै जायो जाबोर बारिफ्राव एरो बेयावसो दाउखुमैया जायो आरो खिन्थु जों बेरामफोरखौबो नुबाय माने गुबुननि दाउजों जायोबा बे समावसो बेमारफ्राबो बारो सोनारनायखौ नुयो नङा खिन्थु जों नुबाय नोंथाङा जिहेथु बाउन्डारि खालामनानै बेहाय होदों बेनिफ्राय बाहेरायाव थांनो मोना बिसोरो बाहेरायाव थांनो मोना बेबायदि खालामनानै लानो हायोबा मोजां आरो बेबायदि बाउन्डारि खालामनानै लायोबा बेमारफ्रा जाया आरो माने हठात खरि बेमारा बारदेरनानै जाफैया आरो दाउनावहाय नोंथांनि नुनायाव दिनै फिसिनायनिफ्राय बेसेबां गोबावनि उनाव बिदैया होजेनखो दाउ फिनायनिफ्राय मास मोनब्रै बा मोनबा बेयावहाय दाउ बिदैखौ मोननो हायो आरो दाउआ दैयो आरो ओमफ्राय मोनब्रै मोनबायावहाय दा बेसेबांसो होगासिनो दङ जेनेबा हमना ला नैबे मोनसेयाव 200 दङ बे 200नि मादाव पार डे 60-70 बेबायदि फैयो आरो दा बे दाउदैखौ फाननानै दैसेयाव बेसेबांसो दाउदैखौ दैसेयाव 11 थाखा फानो अब्ला माने पाइकारिया लांफैयो आरो फायखारि माने कास्टमार जायफ्रानोखि मेचिन दङ बा जानो थाखाय नांगौ बिसोरो लांफैयो आरो ओमफ्राय हटेलफोरावबो बुकिं खालामना दोननाय दं बेयाव हरो आरो जों आच्छा बेनिफ्राय बे दाउनि फिसिनायनि गेजेरजों माने आइजोफ्रा गावखौनो गाव माने सुंथानो हायो होननानै सानदों दिनै दाउ फियोबा गावखौनो गाव सुंथानानै थानो हायो माने जों आइजोफोराथ' बेबायदि अमा दाउ फिनानै बर' आइजोफ्रा सोलिखायोना ओमफ्राय बेखायनो जेनेबा दाउफोर फियोबा न'खरखौ जों सोलायलांनो हायो फिसा फोरोंनायाव बा फिसानो माबा बुस्थु नांगौ बेयावहाय नांगौखिनिखौ जोङो मोननो हायो आरो दाउ फिनानै जों नुबाय दिनै बांसिन माने नोंनि समान बैसोनि बिमाफ्रा खिन्थु माने गथ'फोरखौ फरायसालियाव लांनानै खिन्थु टाइमखौ बिराद वेस्ट खालामो फुङाव थांफाबाय एकदम माने हगारनाय समसिम बिथिं जिरायबाय थायो
दा बिथांमोननिसिम मा खावलायगोन दा जिहेतु नोंथाङाबो जिहेतु गथ' माने खुदिया दङ दिनै फरायसालियाव थाङो दा बिदि दिनाबो जिहेतु नोंथाङा बेहाय बेस्थ' थादों बिथांमोननि थाखाय जायफोरानोखि जेनेबा गोजाननियाथ' थानो गोनां जाखायो नालाय खाथियाव थानायफोरा जायफोरा स्कुला खाथि बिसिना माने दोननानै फैनानै बिराद खामानि मावनो हायो आरो दाउ फिसिनायावहाय जेनेबा समखौ नों हगारनो हायो मोनसे बेस्थ' थायोबासो जेनेबा सोलिलांनो थाखाय हायो नालाय गावनि सोलिलांनायनि थाखाय जोङो मोनसे खामानियाव बेस्थ' जानानै थानांगोन ना बिनिखायनो जोङो दाउ फिसिनानैबाबो सोलिलांनो बेस्थ' जानो हायो आरो दाउजोंबो थानांगौ बिदिथ' थाबाय थानो नाङा जेनेबा माने आदारखौ मोनबेसे समाव होयो दाउजों एसेबांबो सम होबाय थानो नाङा जोङो फुरा सानसे बिदि बेस्थ' थानो नाङा फुङाव आदार होबाय बिनि उनाव 12टानि सानसुआव खनसे होबाय 12टा 1टायाव खनसे होबाय ओमफ्राय 4टा 5टा मोनानि थाखाय बेबायदि खनथामल'सो आदार होनांगौ जोङो एसेबां खस्थ' नङा आरो दाउ फिसिनायावहाय दा बेनिफ्राय नेयाव जुदि दाउखौ बिमाखौ फानोब्ला बेसेबांसो मोनो दाउ बिमाखौ बिमाखौ जों हरखाया दाउलाफोरखौ फानो आरो जोङो बिमाखौ जोङो माने बिदै प्रडाक्टनि थाखायसो लादों नालाय बिदैनि थाखाय लानायखाय जों दाउ बिमा फाना दाउलाफोरखौ फानो आरो बै जे दाउज्ला दाउ बा बिमानि माबेसेनि गेजेराव बेसेबां माने दाउज्ला नांगौ दाउजोआ माबाबा दाउलाया मासे जानांगोन आरो जों साइन्सनि मथे लादों बेबायदिबानो जाहैयो आरो माने बांद्राय थायोबा माने दाउफ्रा खस्थ' बेबायदि जायोना जायखिजाया माने दिनै जिहेतु जों नुबाय अमा फिसिनायनि अनगायैबो दाउआ जे माने खोब माने थाखा फैसा लाबोनो थाखाय बा आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जे मोनसे राहा होननानै सानदों औ दाउ अमा फिसिनानै जेनेबा जायफ्रा अमा फिसिनो गोसो फिसिनो हाबाय ओमफ्राय दाउ फिसिनो जायफ्रा गोसो बेजोंबो जोङो सोलिलांनो थाखाय हायो जों नुबाय बांसिन आइजोफोरा खिन्थु माने न'आवनो थायो खिन्थु जेबो बिदि माने खस्थ' खालामनो नागिरा बिथांमोननि थाखाय मा साजेसन बिथांमोना माने न'आवनो थायोबा दाउ फिसिनानैबो जेनेबा रां आरजिनो हायो नालाय दाउ फिसिनानै नोंथांमोना ओरैनो थास्लायस्लाय जायफोरानोखि बेखाराव दङ बिसोरो ओरैनो थास्लायस्लाय दाउ फिसिनानै नोङो समखौ बारहो बेनिफ्राय रां खामाय आरो बेखौहाय दाउ फिसिनानैबो नोङो गावनि नांगौखिनिखौ दिहुननानै लानो हायो खरसा पाति गावनो मा नांगौ बेखौहाय मोननो हायो आरो बे दाउ फाननानै बा बिदै फाननानै दाउ फिसिनायजोंनो दा नोंथांनि बेहाय फैनानै माब्लाबाफोर सोरबाफोर जुदि सोलोंनोबा नायफैनो लुबैबा फैनो हायो औ जायफ्रानोखि दाउ फिसिनो गोसो बा सोलोंनो थाखाय गोसो बिथांमोना फैनानै सोलोंफैनो हागोन आङो आंनि इउटुब चेनेलावहाय नाम्बारखौ होनाय दंखायो बेयावहायनो कन्टेक्ट खालामनानै जायफ्रानोखि ट्रेनिं लानो गोसो बा नायफैनो गोसो फैनो हागोन आरो जागायजेननायाव बेसेबांसो खरसा थांदोंमोन जागायजेननायाव जोङो दाउखौ 100टा फार्स्टआवहाय आं स्टार्टिंआवहाय 100टा दाउ लादों मासेयावहाय 40 थाखा खरैहाय बेबायदिनो 100टायाव 4000 जाबाय ओमफ्राय मास मोनसेयाव जेनेबा 2400 थाखा थांदों आरो जोंहा आदार होनायावहाय ओमफ्राय बेबायदि भेक्सिन दङ भेक्सिनखौ जोङो 7 दिन जाबा खनसे होनांगौ ना ओमफ्राय सप्तायाव खनथामखौ होथारनांगौ नालाय भेक्सिनावहाय खोब मोनसेयावहाय 60 बा 70 थाखा बिदि आरो भेक्सिननि दामा इसेबां खरसा जाया बेखिनियानो खरसाया बेनिफ्राय बे जेब्ला माने देरबोबाय थागोन बिसोरनि थाखाय आरो एक्सट्रा खरसाफोर थायो नामा देरबोबाय थायोबाथ' आदारा बुरजा होनांगोन नालाय आदाराव एसे थाङो ओमफ्राय नोंहा दाउ फिसिनोबा मास मोननैयावनो नोङो फिसिनो हायोना बेवहाय इनकाम जाखायो आरो मास मोननैसिम लाबानो नोङो सेरसेयावहाय जेनेबा मासेयाव सेरसे जाखायो मास मोननै जाबानो 400 थाखा फैयोबा नों गावनो केलकुलेटर खालामनानै नायदो होमबानो मोनगोन आरो हिसाबखौहाय नोंनि फार्स्ट बिगिनिंआव जेब्ला माबादोंमोन बे न' बनायनायाव बेसेबांसो खरसा थांदों न' बनायनायावथ' जेनेबा नों गावनो जुदि मावोबा गावनो बे न'खौ बनायोबा एसेबां खरसा थाङा थिं बायनायाव थांगोन ओमफ्राय बेबायदि नेट बायनायाव थांगोन मिनिमाम 6000सो थांगोन आरो माने एसेबां गिदिरबो बनायग्रोनाङा नोङो स्टार्टिंआवहाय फार्स्ट लानाय हिसाबैहाय बे 6000सोआनो थांगोन आरो एसेबां खरसा जाया